आंनि नामा लाहा बसुमतारी, गामिनि नामा आम्बारि, बिसिडिसिआ जोंनिया हाथियार गोग्लैयो। बिनिफ्राय चेयारमेननि नामा जाहैबाय डिरेसनो। बिनिफ्राय जोङो सरकारनिफ्राय जोङो न'खौ नङा मोन्दोंमोन जोङो। बिनिफ्राय जों न'आव मोन्दोंब्ला जोंना कमप्लिट जाखायो। जोंना फार्स्ट किस्ति हाबनाय जोंना गासै 28 घर दङ। बे 28 घरा जोंना कमप्लिट जायाखै। हाफ पारसेन्ट मावदों, हाफ पारसेन्ट मावाखै। जोङो हायाव बिसोर दाख्लाय फैयाखै माबाखै, जोङो हासो होलाबायनानै खोलाबायनाय जों उन्दुना दङ। बेवहाय रावनाबो जायाखै ना? रावनाव कमप्लिट जायाखै, जेरावनाव कमप्लिट जायाखै। गासिबो बिसोरबो गैयि मानसिना ओरैनो हासो खोनानै उन्दुना दं आरो बिसोर दा ओरैनो जानला मोनला। जों आम्बारिनि मेम्बार नामा जाहैबाय लेफ' होनो। जाजां गिनानै बिसोर फैसा बख'नो फैनानै लामायाव बेंसन थाखायोमोन बिसोरो। ओमफ्राय फैसाखौ नाजावखायोमोन। फैसा लाबाय नामा होननानै बिसोरो डाइरेक्ट सोंखायोमोन आरो। ओमफ्राय होखादोंमोन जोङो, थावबो जायाखै थाइसेबो। चेयारमेन मेम्बारखौ जों दा बुंनो साननाया जाबाय जोंनो न'खौ बिसोरो खालायना होफिननांगौ। आरो जुदि बिसोरो खालायना होफिनाबा बेखौ जोंहा दानि जाखिनि जों दा गोदान सरकार जों लाबोनो नागिरदोंना, बे जोंना गोदान सरकार बिसोरखौ मोजाङै गोख्रों लानांगौ आरो। बेबायदि आयेन बायदि बेफोरखौ माबानांगौ, हमनांगौ। बेफोरबायदि आरो साजा होनायलाय साजाखौ होनाया साबसिन जों आंनि थाखायबा आरो दा साननाया बेनो। मानोबा जों सुखुथारला बिसोरखौ जोङो। बे न'ल' नङा, गोदोनिफ्राय अनेकथा बायदिसिना मानोबा गरिब गुन्द्रानि बुरि पेन्सन मा पेन्सन थाखा फैसा सौफैयो। सारेनाबो मोनजाया, थाइसे अरासे थगाय जाजोबो। जोंना फिसा थैलांबाय। सोरबा सासे दानि जुगनि सरकारा बोरै सरकार जागोन? नों आं पाब्लिक होनानैसो बर होनानैसो सरकार जानो फैदों। होमबा बर होना सरकार जाबाय। जे सरकार जुदि पाब्लिकखौ नायाब्ला मानो सरकार नांगौ जोंलाय बे सरकारखौलाय? बे सरकारखौ जोंनो एकदम नाङा, जोंनो बे सरकारखौ। जों बिराद दुखु मोनबाय जों गोदोनिफ्राय। सान्दुं थिखा जों बर होयो। सोरबाबा बोराय बुरै जालांबाय, थैना थांबाय बिसाफोर। थाइसेयाव सरकारनि लाल फैसा मोनजायाखै बिसोरो, थैना थांबाय आरो। दा बेनि थाखाय जों गोसोआव दुखु मोननाय दं जोंनाव बिरादनो। बेबायदि सरकारखौ दोनबाय थायोबा जोंनि बर' हारिया दंस' जालांगोन। मानो होनबा गोदो बे जोंनि आम्बारि गामियाव हाग्रायाव थाग्राफोर जोंना मोनसे हानजा दंमोन, हारिनि थाखाय नांसोमग्रा। हाजार दंसो जाला। बे जोंनि आम्बारियावनो गावथारफैदों, बिफ्रावनो गावथारफैदों, माइबारियाव होसोसो गावथारलांदों। बिसोर बुंलांदों जोंखौ, नोंसोरो भटखौ होयोब्ला हारिखौ सिनायना नाय। जाय मानसिया हारिखौ बेंग्रा, जाय मानसिया हारिखौ सिबिग्रा, बेफोरखौ नायनांगोन। जानला मोनला भटखौ थुलाबायनानै जानाय नङा। एसे नाय, बुजिदो। दानि जुगनि माबाजों गोदोनिजों बोरै मा जालांदों, समाजा बोरै जालांदों, हारिया मायाव खैफोदाव गोलैलांदों, बेफोरखौ एसे बुजि रोंदों होननानै बुंदों आरो। बे बाननिफ्राय जोङो फार्स्ट समावथ' जोङो माबायावनो जोङो बेयावनोमोन, नांगौलानोमोन जोङो। बिसिनि बेबहारखौ नुनानै जों दा सोलायबाय आरो। नैबे बेबहाराव ज'मोन आरो जोङो होदोंमोनबो। फैबाय बिसिनि आखल आखुखौ जों नुबोजोब्बाय। गियाना गाज्रि, सोर बोराय सोर बुरि, सोर गरिब सोर गुन्द्रा बिसोर सिनायनो रोङासै। गाज्रिनिफ्राय गाज्रि सोलोंबोबाय। नैबेनिफ्राय जों जालदागोन आरो दासिम जों दा बे जों बिसोरनि माबा पिकचारखौ नुबा जों नायनो बानाय संबाय जों दा मथा मथि। पिकचारखौ नुबानो जों नायनो बानाय मोनबाय दा। जों ओंखायनो जों दा गोदान सरकारखौ एकदम बिराद गोनां आरो जोंनो दा। आंनि नामा सतिश नार्जारि। आंनि गामिनि नामा जाबाय माइनावपुर। बिसिडिसिआ दादगारि हाथियार। आंनि फरायगोनब्लाथ' बेनो सायावनो गासिबो कमप्लिटानो जाजोब्बायाथ' होनदो। सिङावनो गासिबो मोनसेबो गैया। रुम मोनथाम इन्जुरा गैया, बिनिफ्राय दालाय गैया। आंनि नामा धरेन्द्र बसुमतारी, गामिया आम्बारि। जोंनि बिसिडिसिआ दादगारि हाथियार। आंनि न'आ जों सरकारनि मोनदोंमोन मोननाया, माने बेयाव 16-17आवनो कमप्लिट जानांगौमोन। बे न'आ दासिमबो जायाखै, फ्ल'र बाखि थादों। आरो जब कार्डनि थाखाखौबो आं 5,000ल' मोनदों, बेनिफ्रायनो बन्द' जानानै दं दा। आंनि गामिया जाहैबाय आम्बारि। ओमफ्राय आंनि नामा जाहैबाय कालुराम ब्रह्म। बिजारनि बिसिडिसिनि सिङाव आं थायो। ओमफ्राय जोंनि चेयारमेननि नामा जाहैबाय दिरस। आंना कमप्लिट जायासै, दासिमबो जायाखै। हाबैनो दङ, फ्ल'र होआखै। आरो अन्थाइ थन्थाइ सेस आंसो रोगाजोबदों। अन्थाइ गारदोंमोन, अन्थाइखौबो बोखांना लांफिनदों आरो। आंनि मुङा नेमस्रि, नेरसोन जादों आरो बहलखाराव। नेरसोन बसुमतारी। आंनि फिसायनि मुङा बुरबुलां बसुमतारी। ओमफ्राय गामिया हाथिसार आम्बारि आरो। दिरस चेयारमेननि आखाइयाव जोंनो मावदोंमोन। दा बे न'आ जाफुङाखिसै। बाला अन्थाइबो गैया, ओमफ्राय थालायावबो दालहाय जायाखै। अन्थाइबो गैया, बालाबो गैया। आरो खामसालि बारान्दायाबो अन्थाइ होआखै, ओरैनो गावब्राजोब्बाय। आरो इथा मुदायावबो इथाखौबो बायफ्ले बुफ्लेसो होनांदों। इथा बिसिबांबा बुरजाखौ न' लुखांनायावनो गारिजों लानानै थिखोनानै लांजोब। आं नामा लाहा बसुमतारी। जोंना
बिसिडिसिया हाथियार चेयारमेन नामा दिरस बे आंनि न' मोना नङा मोनदोंमोन आं चेयारमेननि न' गंसे बेबो कमप्लिट जायाखै सिंनि दाख्लायखौ होआखै जों हासो ओरैनो होलाबायना उन्दुना दङ बेखौ जों फैसा जाखिनि मोनदों बेखौ जों बख'नानै गासिबो चेयारमेननि जों गासिबो गथायनानै होजोबखादों ओमफ्राय बिसोरो न'खौ किलार मावना होआखै बिसोर जोंनो हा फारसेल' मावना होदों हा फारसे मावाखै बिसोरो आंनि नामा सुस्रि लाहारि आम्बारि गामिनि बिसिडिसिया हाथिसार न'आथ' बे न'आ गोबाव जानायलाय न'आ उन्दुनो फिसाफ्रा बुरजालाय बेखौ थाब ओरैनो फिसाफोरखौ इस्टिमेट बायनानै जानला मानला होहोनानै बावनो थादों आंनाथ' न'आ दा हा खोनानैसो लिरना दङ ओमफ्राय प्लास्टारबो गैया जेबो गैया अन्थाइबो गाराखै जेबो गाराखै कमप्लिट जायाखैना कमप्लिट जायाखै ओमफ्राय फैसाखौ बख'बाय जोङो चेयारमेननो हैजोबबाय दा जों मोननांगौआनो गैया माथो आंनि नामा रबेन बसुमतारी आंनाथ' दा न'आवबो जाखाखै जानायाबो जों गोबावथारसै जायैयाबो माने जों फैसाखौ बख'यो गावनो होयो आरो जों चेयारमेननो होयो ओमफ्राय गावहा होनो बेनाव सोंदोलाय आरो बेहाबो होनसैलाय उमुगनाव उमुगखौ हमै बिदि होनबाय थायो चेयारमेननि नामा मा नाम चेयारमेन नामाथ' बेनो माबायानो जों मा होनो दिरस ना जिरस बेनो आरो जों बारा मिथिया नामखौबो जों डाइरेक्ट चेयारमेनल' मिथियो ओमफ्राय गामियाथ' आम्बारि जोंना ओमफ्राय न'आ कमप्लिट जायाखैना न'आथ' कमप्लिट गैखाया गैनायालाय ओमफ्राय जोंबो हासो खोदों आरो खोनायालाय जों ओमफ्राय गावफ्रालाय होनदोंमोन हा खोनाय मा खोनायखौ गासिबो मोनजोबगोन होनदोंमोन दाबो गैया ओमफ्राय माबायाव हाबो होनदोंमोन दाथ' गैयानो माथो गावफ्रालाय हाबनो होनबाय थादोंमोन आरो एकाउन्टाव हाबसिगोन न' बे जायै ना होनदोंमोन आरो ओमफ्राय दा लामा नायबाबो जाया